ए पकड़ो ले जाओ फटाफट ले जाओ दे लाहु नन ना लांखादो दे बसायनो लांदो जागोन दे या अमा खाजि ओइ अमा खाजि ना औ बेसेबां दामालाय 106 थाखा 6 थाखा ना औ दे फवासे हर बिदिब्ला गोख्रै र' साखिनाय नों माथो मोजांबो गैलाब्रा बिखासो नागिरदोंमोन आं आथिं गोजाजोब माथो बेगेंजोब गोथावथ' हरदो थाबैनो हरदोलै बाजै बावद्रायथारो गोख्रैनो उखैनायबो हामनाय नंलाब्रा न' फैसायाबो खुस्रा गैयालै 100 थाखासो न' बाजै दे मारजुथारलै न' उखैनायफ्राबो हामला बे अमा खाजिजों एसे गोरान लायहोनानै बोस्रोदबनानै थिब्रे जायैयाबो जानाय नंलालै लुख्रा बाहायना बिदिसो गेलेना मोनलै नाहरा स्ट'क केरासिन गैया बाबु ओंखाम माखौ जा आं हले मोनथियालै मा थांसन भाई आं गेलेनायखौ मोनखौ सादों नामामोनलाय मैयासो 2 लिटार लाबोनाय केरासिना मा थांखो मा खालामगोन हामदों दे रावा नै बे दुंग्रा केरासिन गरसे दंबा आं मोनदोंथोंलै नों केरासिन लायोबा लायदो लायाबा आंहा मिथिनो टाइमा जाबाय नै खांसैसो आंहा मोनथियालै आंबो नों थिर ब्रेक खालामनायसो देरसिन जाबाय जाम्बा नों ओंखाम संग्रा संबाय थाब्रा मा मोनथिगोनलै आं नोंसोर मानसिलै सालाफ्रा आं टिकेट फाननानै मोननाय थाखाजोंसो जागासिनो दङ आरो बे लाहर गेन्द्रायाथ' गेन्द्रासै दासिमबो नुजाफैया मा जोलाव ओंखाम जाला जोंहा जाखांजोब्बाय जाखांबाय ला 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 या ओंखामा बोरै आंना दोआव माथो गरसेबो ओंखाम गैया ओंखामा सङाबा दोआव ओंखाम थायो नामारा हा सङाखै ना स्ट'भआवसो केरासिन गैया नामाब्रा जालालै बिसोरजों न' थावसेन भाई एसे केरासिन लायखां हाब बाहा एसे बुरजा थाखा मोनाब्रा दानि जुगाव थांनानै थानो थाखाय साख्रि बाख्रि नाङालै थावसेन भाई मिथिबाय माथा नांगौ माथा सोरनिबा पकेट हासियाखैथ' ओइ थावसेन भाई हरफिन आंना फैसा हरफिन हाब मा एसे थाइसे थाइनैनि थाखाय दावरावरा थाइसे थाइनै बेखौनोबा फुंसे माने गेस थिंखि रोगानानैसो मोननाय बे राङा हरफिन बेखौ आंनो हरदोब्रा गैया बेखौनो देन बुं ओइ लख्रा भाई न' फैसा एसे लायदोलाय एसे बोस्रो न' बोथोला न' जालालै बोस्राबा माथाफ्रानो
माथो सलायबो गैयाब्रा मा ओंख्रियानोब्रा हैद नों जेखौ गोसो जादों बेखौनो संलाबायदो
बेलेग आं लाङो Hei. Coba, coba. हाबोब हाथारलां बे खारेनाबो मा दसेबो थाथेरा जाखो फिसा हिनजाव गोजा साथाम गाहाम बिजामादैफोरखौबा माबायदिखौ मोनगोन हाय गसाय सोरबा सेंग्रा मोजां मोनब्ला साथामनिखौबो ग्रोम ग्रोम गोरजिया लाखिथारसिगौ आं रागाया हाथारलासो आंना मा खालामबावनो हाय सुनि खाफाल सोर हौवा सासेसो थानायमोनब्ला हाय गसाय एसे सिन्था खालामनो हाला नामा बेलाय बिफा जानानै बे हालासो आं आङो हारसिङै जाहा थाहा बखिलाबायग्रा जाखो नोंलाय खर'फ्रासो गाज्रि जाबाय नामा जावलियाबावलाय जावलियासो होनबावदों नोंनो फिसा हौवा थानायमोनब्ला बेबायदि सिन्था जानांनाय नङामोन आं खाफाल फिसा हौवानि थाखाय आंहा मा दाय जाखोब्रा जाम्बि जाम्बिलाय मानो दाय गैया नों जाथावाब्ला होद नोंजों खोथा रायलायजायालै बबे द्रयाराव माखासे फैसा दोनदों आं मामोन बिदों दा हरबानो जाबाय आंहा ट्रेननि टाइमासो जालांबाय थांसै आं न'खरनि सोमोन्दै जेबो उदिस लाया हालां बे फाग्लिफोरखौबो देलायग्रा माग्रा नांगौ नङालाय बे